हिन्जावा जाथा दारांगा हादानिनो सैफ गियान गथ' सासे दंमोन फिसाला ओमफ्राय बेखौ फिफाया लाखिबाय गियान गास्रि अन्थाइ बिखा गथ'नि अननाय गैया थार बुजाथारबो राजाया बिलाइ बिसिनायनि ओंथियानो फैथावथाव नङा जे जानानै थांबाय दायाबो आंनावनो होननानै दा सिखार जाबाय रसमाया बैथालि बाजारि गुन्दि नों ओरैबायदि जानाय मानसि लांगोन दैखराव मबाइल नायनो माइरं सुगोन मबाइल नायनो मैगं सुगोन कुनु न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारा नोंथांमोननिसिम मोननै आपडेटनि सायाव भिडिअखौ लानानै फैलायबाय बिथांमोना भिडिअखौ इन्ट्र' नायनानै नुखाबाय दा फिन खेब आरोबाव सासे हौवा हिन्जाव हाबा जाखानाय फाथैलाइ बिसिलाइ बिथांमोना बे भिडिअखौ फार्स्टआवनो नायनानै लाग्रो बिनिफ्राय मोननै आपडेटनि सायाव लाना फैदों आं दिनैनि आपडेटखौ रसमा आरो जारिमिननि मोनसे फुल आपडेट नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै ला मानो होनबा रसमा ब्रह्म आरो जारिमिनजों गोरोबफिनगोन ना गोरोबफिना नैबे भिडिअखौ फुल नायबा मिन्थिनानै मोनसिगोन नोंथांमोना फारसेनिफ्राय फुल नायबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर दा आं भिडिअखौ मोनायावसो बानायनाय जाबाय नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे फाथैलाइ बिसिलाइ नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो बिनिफ्राय रसमा ब्रह्मनि फुल आपडेट माने रसमा ब्रह्म आरो जारिमिनजों दा बे गोरोबफिनगोन ना गोरोबफिनला बिनि सायाव मोनसे आपडेट लाना फैबाय आं नोंथांमोना नायनानै लाग्रो हिन्जावा जाथा दारांगा हादानिनो सैफ गियान गथ' सासे दंमोन फिसाला ओमफ्राय बेखौ फिफाया लाखिबाय गियान गास्रि अन्थाइ बिखा गथ'नि अननाय गैया हौवाया रांख्रेमनानै बेसेबां गोरान जालांबाय बोनांगो थार बुजाथारबो राजाया हौवाया गारथारा बिस्रा हिन्जाव गराय बुंनि गराय फाख्रि नालाय दलनि गेवलां गब्लाङावहाय फारनै पक'नि जानानै मेल सावरायनो थांनायावहाय मेल सावरायनायनि सिगांनो मेलखौ सामलायनो थाखाय थिसनजानाय मानगोनां बे गामिनि गावबुरा आरो लोगोसे बिथांनि कर्मकर्ता आरो आंजों फैफानाय पलासपुरि जिल्लापारा गामिनिनो मानगोनां समाज सिबियारि आरो रायजो बेंगिरि बिथांमोन आरो बे ओनसोलनिनो गुबुन गामिनिफ्राय नुजाथि फैनो हानाय मानगोनां गावबुरा आइ आफा आरो रायजो राजा बोरै जर जुलुम जोङो फाथैलाइखौ बिसिनानै होनो हानो खारन जोंना बाबुआनो बिसिया माने आङो बे गोरोबोबा आं दाबो संसारखौ जाफैनो रेडि जायनि थाखाय नागिरनानै लादों कल साउथ इण्डियाखौ बे हिसाबै फाथैलाइ बिसिनायनि ओंथियानो फैथावथाव नङा माबा मोनसे गेजेरजों माबा मोनसे बिजिर जायो नामा आं बेखौसो सानदों गेजेरजों माबा मोनसे गोरोबनानै होनाय माबा मोनसे लाइन दङ नामा आं बेखौसो सानो खिन्थु जों नुहुरनायावहाय आं सानमालाय मा जानो जे जानानै थांबाय दायाबो आंनावनो होननानै दा सिखार जाबाय रसमाया आं बेफोर कमप्लिट दायखौ आं रुजुननानै लानोसै होनबाय खिन्थु दाय रुजुननानैल' बोरै जालायखो दायखौल' आंनाव बांसिन लाबाय आं रुजुनबाय होननानैल' बोरै जालायखो बे रायजो जाबाय इसोरखौ साखि दोननानै हाबा होबाय संसारा जाबाय ब्रह्म धोरोम हिसाबै जोङो जेखि धोरोमानो जाथों मानो औ इसोरखौ साखि दोननानै जोङो संसार जाहोबाय दा बे समाव गेजेरावहाय गावस्रा गावस्रि जाबाय बेफोर प्रब्लेमाथ' बे बैसो गोरलैनिफ्रायनो जाहैखानाय दा आं नुहुरनायावहाय रसमाया जुदि बिदि बुंखाबायब्ला आरो हयथ' जोंना बाबुआबो नैबे जोंना मा नाम होनोमोन जारिमिनाबोथ' हयथ' गोसो सिन्थायाव दंखोमा बे हिन्जावखौ लाफिनोब्ला आङो जिबनावबो मोजां संसार जानाय मोनजाखानाय नंलालै बिदि सानदों जागोन आरो रसमायाबो बे फिसाइजों आं रायजो जायोबा बै फुराना खोथाफोरखौ मालाबा लोङाब्लाबो माबा मोनसे दायनि थाखाय बैथालि बाजारि गुन्दि नों ओरैबायदि जानाय मानसि खोथाया इयुनाव ओंखारखाथारगोन गथिखे बिसोर सानैखौ संसार जाहैनायनिफ्राय जाहैयासो साबसिन नुहुरबाय आंनि मतब्ला आंनि मथआवसो बुंदों आंनि साननाया बे आरोखि बिसोर सानैखौ संसार जाहोनाय माने बिसिनि न'खराव आरो बांसिनसो दावराव दावसि माबा मोनसेसो जाफिनबावगोन बादि आं सानो दा ओंखायनो
आङो दायखौ खम बेसि बयनिबो मतामत लालायनानै बे दहाय जों बाहाय 3 नाम्बार एजेन्डा लानाय बायदि खालामनानै होयोब्ला आं गाहामसिन जागौ होननानै आं सानो आरो बे सुंद' बिबुंथिखौनो बुंनानै आं दसे सम जिरायथ'बाय गोजोन्थों खस्थ' मस्थ' फरायो होननानै फरायदों बे कलेजाव गाबबारि आं बेवहाय आं सिनाया खारना मानो सिंगुरबो थुवाखै आसाम सानगाबो गानाखै बैबायदि समनि थाखाय आं सिनायाखैमोन बेबायदि न'खरजों नुजादों हाबायाथ' जाबाय गाबोनसो दुखुनांथाव बाथ्राया जाबाय मा हाबा जानाया 9 बोसोरनि बारा जाबाय 9 बोसोर जाबाय मिथिबायना बे गथ'आ 9 बोसोरनि बारा जाबाय आरो रेसिमाया जारिमिनाव हाबा जाफैनायाव 9 बोसोरनि बारा जाबाय हाबा जाखांनायनि उनाव बेहा न'खर जाबाय बिमा बिफाजोंबो जुदा जाबाय जारिमिनाव जुदा जानायसो दे न'खरनि नङा जुदा जाखांनायनि उनाव बियो दिनै मा जाबाय गाव फिसायखौ नागिरनानै गावहा न'खर थासेयावबो बिमा बिफा होननानै सोलांबाय बैसोराखै होनबा बिमा बिफाना दा बिमा बिफानाव दं কিন্তু বিনি মই বিশেষ গতোয়া বিমা লাগে না লাগে না একমাত্র দুঃখ বেগো ছিল বিনি মই ছিল নাঙ্গো ওই কামে মই নাঙ্গিত নাকি বেগো সব নাগো নাও বসে যদি সিবে সাননে না পেছিও ওয়া হচ্ছে সাননা সাননা বিনি কোয়ালিটি কোশ্চেন মিডিয়া আমার কত না বেগো নাগো আর সোশ্যাল মিডিয়া বেশি মিডিয়া 저는 총맞기 비슷한 게 있습니다. 소셜 미디어. 소셜 미디어 처음 봤다는 거예요. 랭코나 동네 호kum바 비니 비마야. 처음 봤다는 거예요. 못하는 게 내가 사실상 못하게 하면 이랬다니까. 가이드 시간이 보통 매고 타는 마음이 나야 마음이 나고 이미 그러냐 비치마 버는 거 매고 타는 시간에 안 되는 마음이 나고 매일 마음이 나는 마음이 또 못하는 거 Kayman Çin tarihi başında yakalanan çıkıntıya yıldırmıyor. Çin tarihi başında yakalanan çıkıntıya yıldırmıyor. 수다이나고 된다 이 시작을 보면 비tam 보면 왜 저렇게 자르면 이제 다고 온다 랍시는 많이 보면 다 수다이튼 노코니만 전에 봉랑튼 정 봉어바 다이자이 बै समाव आरोखि खारै समाव न'खरनिफ्राय बिमा बिफाफ्रा बुङोब्ला दाय जायो आं बादा होखाबाय थायो आरो आं बुंब्लाबो दाय जायो बिनि थाखायनो बिसिनि माखासे भुल माखासे संसार जानायनि भुल बिबादिखौ न'खरनि मानसिफ्रा बुंलांदों बिमा बिफाफ्राथ' फैखाया बुंलांदों होननानैनो आङो लोक्षि फुजा बोसोर गोदान आङो बिश्वकर्मा बहाबा जेसेबांखि आं जों न'खराव जयग' होआमोन आंनि न'खरनि आंनि न'खरनि जयग' होनाय समाव आं नैबे आदैखौ लेंहरो खार'ना बिसिमानि एकदम बंस'थार बिसिमानि बे माखासे खामानि मावनाय माखासे बिसिनि संसार जानायनि बाथ्राफोरखौ जाहाथे न'खरनि मानसियानो नुलांनानै हयथ' बिमाखौ बुंहरथों हयथ' बहाबा बुंथों हयथ' गावनो बुंथों मालाबा लोगो हमनानै बिनि थाखायनो आङो बे आदैखौ लेंहरबाय थायोमोन जयग' होनायाव खुनुजों गुबुन पुर'हितखौ आं लेंहरा खार'ना न'खरनि मानसिया बुङोबा हयथ' सोलायनो हागौ रेसिमाया खारैनि सिगां खिन्थु खारलायलायनायसो जाबाय आरोखि